बाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैनि क्लासआ टाइमनि सायाव एबा सम दिहुननायनि सायाव जागोन। जोंना जानो गोनां आसाम टेट 2021 नि सिलेबास मथै जोंहा टाइम दिहुननायबो दङ। दिनै जोङो बे टाइम एबा सम दिहुननायनि सायाव सावरायगोन। जोङो समखौ माबायदि दिहुननांगौ बेखौ जों सावरायगोन। नोंथांमोना बेखौ बे भिडिअखौ नायबानो जोंहा बे आनजादाव फैनो लागा समनि सायाव जायखिजाया कुइसन बेखौ नोंथांमोना गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासेनो भिडिअखौ जोबजासे नायलां। अब्ला फैदो जों जागायनोसै। गिबियावनो जोङो सिलेबासखौ नायनानै लाग्रोनोसै। जोंना बेयाव सिलेबास मथै जोंहा नैबे जिअ'मेट्रि एन्ड मेजारमेन्टनि सायाव जोंहा बेयाव दङ। नैबेयाव लास्ट खन्द'आव जोंना नैबे टाइम लिरनाय दं सम एबा बेनिफ्रायबो एबा बे टपिकनिफ्रायबो जोंना मोनसे कुइसना कमन फैयो एबा फैखायो अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो बेनि सायाव फैनाय कुइसनखौ गोरलैयैनो 5 सेकेन्ड 10 सेकेन्डनि गेजेरावनो नोंथांमोना मावफुंनानै फुल मार्क मोननो हागोन। अब्ला फैदो जों भिडिअखौ जागायनोसै। फैदो सम एबा टाइम। जोंहा बेयाव टपिकआव जोङो मा कभार खालामगोन नायदो। बे टपिकआव जोङो समनि सोमोन्दै सावरायगोन एबा 24 घन्टायारि सम 12 घन्टायारि समनि सोमोन्दै आरो गासै सम दिहुननायनि सोमोन्दै लोगोसे जोंहा थांखांनाय आनजादाव फैनाय बे समनि सायाव MCQबो जोङो बेयाव सावरायनाय जागोन। नोंथांमोना बेयाव मोननै घरि नुदों। नैबे गोसोम घरिया जाबाय बे 12 घन्टायारि घरि। बेयाव सेनिफ्राय जागायनानै बेयाव 12सिमल' दं। बेनिखायनो बेयो मा 12 घन्टायारि सम। ओमफ्राय नैबे मोनसेयाव नोंथांमोना नुदों बेयाव नै सेनिफ्राय जागायनानै बेयाव मा दङ 12सिमबो दं। लोगोसे बेनि गाहायाव दङ नै 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24सिम दङ। अब्ला बेबायदि घरिखौ जोङो मा होननानै बुङो 24 घन्टायारि घरि होननानै बुङो आरो। 12निफ्राय देरसिन थायोब्लानो समा जुदि 12निफ्राय देरसिन होनाय थायो समा 12निफ्राय जुदि देरसिन थायो अब्ला जों बेखौ 24 घन्टायारि हमनानै लायो आरो समा जुदि 12सिमल' ग्रोब नङाब्ला 12निफ्राय दुइसिन जोङो नुनो मोनो अब्ला बेखौ जोङो मा 12 घन्टायारि सम होननानै बुङो। जोङो मा 24 घन्टायारि घरिनिफ्राय 12 घन्टायारि समाव लांनाय एबा 12 घन्टायारि समनिफ्राय जों 24 घन्टायारिआव लांनाय बेखौ जों मिथिखागौ। जुदि जोङो 24 घन्टायारि समखौ जुदि जोङो 24 घन्टायारि समखौ जुदि जों 12 घन्टायारि समाव लाङो अब्ला जोङो 24निफ्राय जोङो 12खौ दानख'ब्लानो जायो आरो। दा फैयो होमबा बे समनि सायाव फैनाय कुइसनखौ जोङो माबायदि सल्भ खालामनांगौ बेखौ जों सावरायदिनि। अब्ला फैदो जोङो थांखांनाय बोसोरनि कुइसनखौ नायनानै जों बेखौ जागायनोसै। मानोना जोंहा कुइसना दंमोन बेयाव गंसे रेलगारिया 21:50 रिंगायाव जागायजेननानै थिखानाय जायगाखौ मोनहैनो अखानायै फुंनि 9:20 रिंगायाव दावबायनायखौ फोजोबनो रेलगारिया बेसेबां सम लाखो? होमबा बेयाव जोंहा मोननै सम होनाय थागोन। मोनसेया जाबाय स्टार्टिं आरो मोनसेया जाबाय माने फोजोबनाय एबा मोनहैनाय आरोखि। बे मोननै समखौ नायनांगौ। जोंहा नैबे गंसे रेलगारि स्टार्टिं खालामनाय समा जोंना 24 घन्टायाव दं ना 12 घन्टायारि समाव दं बेखौ जोङो नायनांगौ। बेयाव नुबाय जोंहा स्टार्टिं टाइमा बेसेबाङाव स्टार्टिं टाइमा बेयाव दङ 21:30 दं। अब्ला बेनिफ्राय बुजिबाय बियो नै 12निफ्राय देरसिन नङा होमबा? 12निफ्राय देरसिनबा जों सिगाङावनो बुंखादोंमोन बियो 24 घन्टायारि घरियाव दङ। अब्ला जोंहा बे 21:30 जाहैबाय मा 24 घन्टायारि सम। ओमफ्राय जोबथा हैनाया इन्डिं पइन्टआ एबा इन्डिं टाइमा जोंना होनाय दङ बेसेबां 9:20 रिंगा। अब्ला बियो मा 12 घन्टायारि समाव दं। होमब्ला बे गेजेराव जोंहा बेसेबां सम लाखो एबा जागायनायनिफ्राय मोनहैजासिमाव गासै बेसेबां घन्टा लाखो बेखौ दिहुननांगौ नङा होमबा? अब्ला जों बेखौ बोरै दिहुनगोन? गिबियावनो नैबे स्टार्टिं समखौ जोङो मा खालामनांगोन 24 घन्टायाव बानायनांगोन जोङो 24 घन्टायारि समाव बानायनांगोन। होमबा बेयाव नायदो 21:30 दङ अब्ला बियो 24 घन्टायाव
एबा 24सिम मोनहैजोबाखै अब्ला जों बेखौ 24सिम मोनहैजोबनोब्ला मा खालामनांगौ गिबियाव जोङो 24 घन्टानिफ्राय नैबे स्टार्टिं समखौ जोङो दानख'नांगौ थारमाने ओरै सानबाबो जाबाय आरो 21:30 जोङो 24 घन्टा बानायनो थाखाय बेयाव जोङो बेसिबां होदेरनांगोन बेसिबां सम होदेरनांगोन नै बे 21:30 बबाव थागोन नैबे बे 22 नङा होमबा 22:30 बेयाव थाबा होमबा नैबेसिम 24सिम मोनफैनो थाखाय बेसिबां सम नांदेरबावगौ जोङो बेखौ दिहुनग्रोनांगौ गिबियाव अब्ला बेखौ जों बोरै दिहुनगोन नैबे स्टार्टिं समखौ जागायजेननाय समखौ जोङो 24 घन्टानिफ्राय जों दानख'नानै लानांगौ बेनि उनाव दानख'नानै मोननायखौ नैबे इन्डिं टाइमजों एबा मोनहैनाय समजों जों दाजाबनांगौ अब्लानो बेसिबां सम लाखो बेखौ मोनो अब्ला जोङो बेखौ बानायनानै नायबा जों बेखौ बानायनानै नायनोसै होमबा जोंहा 24 घन्टानिफ्राय जोङो मा खालामनांगौ नैबे जागायनाय समखौ दानख'नांगौ गिबियाव 21 बेसिबांखौ 30 मिनिटखौ जोङो मा दानख'नानै लाग्रोनांगौ होमबा दानख'बा बेसिबां जागोन नाय बा मिनिटजों मिनिट दानख'नांगौ जोङो 0 मिनिटनिफ्राय जोङो 30 मिनिटखौ दानख'नो हाया होमबा ओरैहाय जोङो 60 मिनिट जोङो दाहार लानांगोन बेनिफ्राय 60 मिनिट दाहार लाबा बेयाव मा जागोन 00आव जोंहा 60 जागोन नङा होमबा 60 दाना नैबे 24आ मा थागोन जोंहा 60 मिनिट हरबाय नालाय बेयाव 1 घन्टा खमायसिगोन बेसिबां थागोन बेयो दा बेयो 23ल' थासिगोन बेयो 23 नङा होमबा बिनि उनावहाय नैबे 60 मिनिटनिफ्राय जोङो 30 मिनिटखौ दानख'बा बेसिबां फैगोन बेयाव 30 मिनिट नङा होमबा दाना घन्टाजों घन्टा दानख'दो दहाय 24मोन नालाय ओरैहाय 1 घन्टा हरनानै जोंहा बेयाव 23ल' थाबाय बे 23निफ्राय दा 21 दानख'दो 23निफ्राय जोंहा 21 दानख'बा बेसेबां मोनगोन 21 22 22 होमबा जोंहा 2 घन्टा 30 मिनिट नङा होमबा नैबे 30 मिनिटखौ जोङो 24 घन्टायारि एबा 24 घन्टायारि बानायनोबा बेसेबां नांदेरगौ 2 घन्टा 30 मिनिट नांदेरगौ दाना बे दानख'नानै मोननाय 2 घन्टा 30 मिनिटखौ जों मा खालामगोन नैबे जोबनाय टाइमजों दाजाबनानै होगोन अब्लानो बेसिबां सम लादों बेखौ मोनगोन बा दाजाबनानै होबा बोरै जागोन बे फैदो होमबा दाजाबनानै होबा आं साइडआव दाजाबसै जोंहा दानख'नानै मोनबाय बेसिबां 2:30 मिनिट नङा होमबा 2:30 मिनिट बिनि उनाव जोबहैनाया 9 बेसिबां 20 मिनिट बे मोननैजों दाजाबदो मिनिटजों मिनिट दाजाबा बेसेबां जागोन बे 30 आरो 20 दाजाबा जोंना बेसेबां जागोन 50 नङा होमबा ओमफ्राय घन्टाजों घन्टा 2 जों 9 जों दाजाबा बेसेबां 11 होमबा बिनिफ्राय जों बुजिबाय मा नैबेयाव गंसे रेलगारिया 2:30 रिंगायाव जागायजेननानै मोनहैयो बेसिबाङाव 9:20 रिंगायाव बा गासै बेसिबां सम लाखो होननानै बुंबा बेयाव अपसना बबे जासिगोन नैबे अपसन नाम्बार C 11 घन्टा 50 मिनिट लादों आरोखि अब्ला नोंथांमोना नुबाय जोबोर इजि गिबियाव जोङो जुदि 24 घन्टायाव होनाय दंब्ला बेखौ जोङो 24 घन्टानिफ्राय दानख'नानै लाग्रोदो दानख'नानै लाखांनायनि उनावहाय जोबनाय समजों दाजाबदो अब्लानो बियो जाबाय दानिया फैदो जों मोनसे नायबावनोसै नैबेयाव मोनसे कुइसन दंबावो नैबेखौ फरायनोसै जोङो मा होनदों बेलासिनि 5:40 बेयो मा होनदों बेलासिनि 5:40 मुम्बाइनिफ्राय दावबायजेननानै अखानायै फुंनि 10:55 दिल्ली मोनहैबायनो होमबा गासै दावबायनाय समा बेसेबां घन्टा लाखो बेसेबां सम लाखो बेखौ दिहुननांगौ होमब्ला बेयावबो जोंना जागायनाय दङ आरो जोबनाय दङ बे मोननैखौ नोजोर होनांगौ जागायनाया बेसेबां घन्टायाव बेसेबां घरियाव होनाय दङ बियो 5:40 मिनिट माने बियो नैबे जोंनि 12 घन्टायारि समाव होनाय दं मानो होनबा बे 12निफ्राय दुइसिनाव दंना 12निफ्राय दुइसिनाव दं नालाय बे 12 घन्टायारि घरियाव होमबा स्टार्टिं टाइमा बेसेबां दङ स्टार्टिं टाइमा जोंना 5:40 मिनिट ओमफ्राय इन टाइमा एबा मोनहैनाय टाइमा जोंना जोबनाय टाइमा बेसेबाङाव दङ जोबनाय टाइमा 10:55 आरो होमब्ला जोंहा बेसेबां सम लाखो बेखौ बोरै दिहुनगोन गिबियाव जोङो नैबे जागायनाय समखौ जोङो 12 घन्टायारि समाव सोलायनानै लानांगौ होमबा बेयाव 5:40 जुदि 12 घन्टा जानोबा जोंना बेयाव बेसेबां नांदेरगौ होमबा जों बेखौ बोरै दिहुनगोन 12निफ्राय दानख'ग्रोनानै लागोन जों बेखौ 12 घन्टानिफ्राय ओरैहाय दानख'नानै लाग्रोनांगौ मिथिबाय ओरै दानख'ग्रोबाय जोङो बिदि दाना मिनिटजों मिनिट दानख'दो लाथिख' मिनिटनिफ्रायथ' 40 मिनिट दानख'नो हाया होमबा बेनिफ्राय जोङो 60 मिनिट दाहार लाबा बेयाव बेसेबां जाहैसिगोन लाथिख' लाथिख'नि जायगायाव 60 जाहैसिगोन दाना 60निफ्राय 40 दानख'बा बेयाव बेसेबां फैगोन 20 मिनिट दाना नैबेयाव बेसेबां थाबावखो 11:10ल'सो थासिगोन दहाय ओरै 1 घन्टा हरबाय नालाय दाना बे 11 जाबायना बे 11निफ्राय जों मा खालामदो नैबे 5खौ दानख'दो बेसेबां मोनगोन दानख'बा बेसेबां मोनगोन
5 6 7 8 9 10 11 बेसेबां मोनगोन जोंहा 6 मोनगोन बेयाव 6 घन्टा 20 मिनिट मोनबाय दाना बे 6 घन्टा 20 मिनिटजों जोङो मा खालामनांगौ नैबे जोबनाय समखौ प्लास खालामनांगौ बा प्लास खालामबा बोरै जागोन नायदो 6 घन्टा 20 मिनिट दानख'नानै मोननायजों जोङो नैबे 10:55 खौ जोङो मा खालामदो 10:55 खौ बिदि प्लास खालामदो प्लास खालामबा मा मोनगोन 5 7 नैबेयाव बेसेबां 16 होमबा दाना बेखौ जों एसे सोलायबावनांगौ मिनिटआ बेसेबां दङ बेयाव मिनिटआ नै 75 दं 75 माने जोंना मा जायो 60 प्लास बेसेबां 15 जायो नङा होमबा 60 मिनिट माने जोंहा नैबेयाव 1 घन्टा थांबावगोन होमबा घन्टाया बेसेबां जागोन 17 घन्टा बेसेबां थागोन मिनिटआ 15 मिनिट थागोन होमबा बेनिफ्राय जोङो बुजिबाय गासै बेसेबां सम लादों 17 घन्टा 15 मिनिट होमबा बे अपसनाव दंना गैया नायदो होमबा अपसनाव नै अपसन नाम्बार सि आव दं बेसेबां 17 घन्टा 15 मिनिट आरो बे बा नोंथांमोना गोरलैयैनो बुजिनो हाबाय जानांगौ जोङो समखौ माबायदि दिहुनो नेक्स्ट आनजादाव बेबायदि कुइसना मोनसे फैखागोन ओंखायनोथ' नोंथांमोना बेखौ सोलोंब्ला मोजाङै थागोन आरोखि दा नोंथांमोना न'आव बेखौ माखासे आं बेयाव एक्सारसाइस होनाय जादों नोंथां बेखौ नायनानै ट्राइ खालामबानो जाबाय हागोन ना हाया जुदि हायोब्ला मोजां हायाबा कमेन्ट खालामनानै सोंहरबावनो हागोन अब्ला नोंथांमोननि कुइसनखौ आं स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन नै नोंथांमोननि हमवार्कखौ आङो बेयाव स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोना नायदो एक नाम्बाराव कुइसनाव दं जागायनाय समा 22:35 PM ओमफ्राय मोनहैनाय समा 9:25 AM बेयो होमबा बेनिफ्राय बिसिम मोनहैनायाव गासै गेजेराव बेसेबां घन्टा सम लाखो बेखौ नोंथांमोना दिहुनदो ट्राइ खालामदो बेयो बेसेबां घन्टायारि घरियाव होनाय दं 24 घन्टायारि घरियाव होमबा बेखौ जोङो गिबियाव मा 24 घन्टानिफ्राय दानख'नानै लाग्रोदो दानख'नानै लाखांनायनि उनावहाय बे दानख'नानै मोननायखौ नैबे जोबनाय समजों दाजाबदो अब्लानो गासै खय घन्टा लादों बेखौ मोनो दाना थिग बेबायदिनो नैबे 2 नम्बर कुइसनावबो दङ जागायनाय समा 20 PM आरो मोनहैनाय समा 3:25 AM होमबा बेनाबो जों मा खालामनांगौ नै 12नि देरसिन नालाय बेयो मा 24 घन्टायारि घरियाव दं बा 24 घन्टानिफ्राय जोङो नैबे 20 जोङो दानख'नानै लाग्रोदो दानख'नानै मोननायखौ ओमफ्राय नैबे मोनहैनाय समजों प्लास खालामदो होमब्लानो गासै बेसेबां घन्टा लाखो बेखौ मोनगोन थिग बेबायदिनो नैबे 3 नम्बरावबो मा दं नै जागायनाय समा बेना 10:35 PM आरो मोनहैनाय समा 9:45 AM बा थिग बेबायदिनो नैबे मा 12 घन्टायारि समाव होनाय दङ अब्ला बेखौ जोङो मा खालामनांगोन 12निफ्राय जोङो नैबे 10:35 PM खौ दानख'नानै लाग्रोदो ओमफ्राय दानख'नानै मोननायखौ नैबे मोनहैनाय समजों प्लास खालामदो अब्लानो गासै बेसेबां घन्टा लाखो बेखौ मोनगोन अब्ला आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ आरो नेक्स्ट आनजादाव बे टपिकनिफ्राय फैनाय कुइसनखौ मोनसेबो बारग'आ होननानै आं आसा खालामबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय थेंक इउ नोंथांमोना जुदि चेनेलखौ मोजां मोनबायब्ला आंनि भिडिअखौ लाइक होदो साबस्क्राइब खालामदो अब्ला थेंक इउ